खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 9 फेब्रुवारि 2023 बाराय जाबाय बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे मुगैथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय गावनि फिसाजोखौनो जिनाहारि खालामदों। राजस्थान रायजोनि बारान जिल्लायाव सासे 48 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा गावनि बिसिनि सासे 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ एबा फिसाजो गथ'खौ जिनाहारि खालामनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय कादिर सिंह। कादिर सिंहआ हिनजाव थैजानाय नैथि बिसिजों ज' थायोमोन आरो गावनि नैथि बिसिनि फिसाजोखौनो थांनाय 9 दान सिगांनिफ्रायनो जिनाहारि खालामबोगासिनो दंमोन। उनाव हिनजावसा गथ'नि गोरबोआव गथ' थानाय जाथाया सोराङाव फैनानै बियो एरेस्ट खालामजादों आरो जाथायखौ खालामजानाय नैथि बिसियाबो थैखाबायमोन। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजोफोरा सोमखिखांदों मानोना बे दुथाङा गावनि असे फिसाजो बायदिखौनो जिनाहारि खालामनानै गथ' दोनदों। सासे हिनजावबो नङा आरो हौवाबो नङा सुबुंखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। केरलायाव सासे आथोन सोलिनानै हिनजाव जानाय आइजोआ सासे 16 बोसोर बैसोनि सेंग्रासा गथ'खौ जिनाहारि खालाम नाजानाय दायनि थाखाय बिजिरसालिजों 7 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावजादों आरो 25,000 रांनि जुरिमानाबो फोनांजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सासु सामसन, 34 बोसोर बैसोनि। सासे सुबुंखौ बोरमा सिखावनानै भाइरेल खालामदों, नाथाय बे सुबुङा बेबायदि मानसि नङामोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 4 नं पानेरि गामिनि थागिबि नारायण दैमारि बिथांखौ ससियेल मिडियानि गेजेराव बोरमा सिखावनानै भाइरेल खालामनाय जादों, नाथाय बिथाङा बेबायदि जाथायाव लोब्बा गैया होननानै जोंनिसिम फोरमायहरदों। जोबोद दुखु नांदों आरो बे फट'खौ नुनानै आङो माने बेखौ बोरमा सिखाव होननानै दाय होदों आंखौ। जों दुखु मोननानै लासिं सिं खालामनायनि गेजेराव जोङो दा बहुदखिनि दुखु मोनदों। आंनि मोनसे फट' एडिट खालामदों उनसुमै ब्रह्म, बियो माने जोबोद दुखु नांदों आरो बे फट'खौ नुनानै आङो बहुत दुखु नांदों। माने गामियावबो बहुत दुखु नांदों आरो लासि सिं जादों आरो सब जायगायाव आं थाबायनो हायाखै। बहुत मान सनमान थांजोबदों आंहा। माने बे फट'आ गाज्रि जादों आरो जेनेबा बे फट'खौ बियो उनसुमै ब्रह्मआ गाङाबा जों आयेननि बेबस्था लागोन आरो पुलिस थाना केस होनाय जागोन जोङो। आदसा नोंथांमोन बोरमा सिखाव होननानै फेसबुकआव जितु आपल'ड होदों बे नंखाय फेक निउस, नाथाय आं नङा। नोंथांमोन निउसाव नुगो जानांगौ बर्थमान निउसाव दा थाबैनो नुगोन नोंथांमोन बिथिङाव एसे आं नङा। हेलौ औ, नोंथांनि मोनसे निउस ओंखारदोंमोन ना जे नोंथांखौ ससियेल मिडियायाव बोरमा सिखाव होननानै माने बानसावदों फेसबुकनि गेजेराव गोबां नुनो मोननाय जादों। दा बे जाथायनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? नोंथाङा बोरमा खावमारदोंमोन नामा? आंथ' माने खावाखै, आं जेबो खालामाखै। जोंनि गोरोङै आरो खालामाखै जोंनि गोरोङै सिखाव आरो गामियावबो सोंथारनो हागोन, सोंथि खालामनो हागोन आरो जेरावबो रिपर्ट गैया, थाङा सोङा जेरावबो रिपर्ट गैया आरो दासिमनि बे फार्स्ट टाइम आरो रिपर्ट होनाय जादों। माने बियो माने फेक निउस बनायगा आरो आंखौ माने गोरोङिखौ खावनानै आंनि फट'खौ इडिट खालामनानै होदों आरो माने बियो गाज्रि जादों आरो नोंनि लोगोखामोन नामा बे मानसिया? बेखौ आंनि लोगो होननानैबो बुंनो हायोबो बुंनो हायाबो। माने आं एसे हमदांनो हादों ओमफ्राय हमनोबो हायाखै, बिदि आरो गेजेरावनो जानानै दङ। ओमफ्राय दा बे जाथायनि सायाव रायजोफोरा मा फोरमायदों आरो न'खरनि मानसिफोरा मा फोरमायदों? नोंथांमोना जे मोनसे निउस बानायदों बड'सा निउस चेनेलाव, आबैयाबो गोबां दुखु जानायखौ नुनो मोनदों। बेयाव गामिनि फोरमायनाय बायदिबा गाज्रि जादों, बिनि फारसे नों आयेननि राहा लागोन होननानै बुंदों गामिनि मानसिफोरा। माने आरो पुलिसनो आंबो केस होनाय जाबायना? एफोर होनाय जाथ'वाखै, जासिगोन आरो माने आंबो बेखौनो सानबाय एफोर होनोसै होननानै। माने बेयाव बहुत गाज्रि खामानि जादों इयो, माने न'आ गारैनो दाय फानदायनाय आरो। ओमफ्राय गिबियावनो बे माब्लानिफ्राय ओंखारनायमोन बे मोनसे भाइरेल बे नोंखौ जे बोरमा सिखाव होननानै बे लिरदों बिदि होननानै बुंदों? बियो बिनि फेसबुक एकाउन्टनि नामा जाबाय उनसुमै ब्रह्म।
उनसुमै उनसुमै ब्रह्म ओमफ्राय बियो माने आं नुवाखैमोन बिखौ ओमफ्राय लोगोफोरासो हरलाबायदों फेसबुकफोरनिफ्राय स्क्रिनशट खालामनानै ओमफ्राय आं सानाखैमोन बिदि जादों होननानै उनावसो नायनासो मिथियो आङो सोरथो खोन्थादों नों फार्स्टआव नुदों ना सोरबा नुदों देलाय लोगोफोरा नुगोन आंनि स्टुडेन्टफोरा लोगोफोरा नुगोन ओमफ्राय बेखौ ओरैनो बेखिन बाक्सा माबा धेमाजि साइडनि बुंदों आरो अरां साइडनि बुंदों आरो नायनायाव ओमफ्राय नोंथांनि गामिनि मुंखौ एसे बुंनो हागोन नामा नोंसिनि गामिनि मुं डिस्ट्रिक्टनि मुं मा मुं नोंनिया जोंना डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि ओमफ्राय जोंना गामिया जाबाय पानेरि नमथर पानेरि टेकुरिगंगा खानागिरि आरो पानेरि खाना ओमफ्राय नारायण दैमारि मुङा आंना नारायण दैमारि माने बहुत गाज्रि जादों ओंखायनो मैया रिपर्ट गामियावनि सिगाङाव फोरमायनाय जाबाय आरो बेखिनिखौ माने बिदि खालामना आरो एबार फिन खेबसे खालामबारा बारा गाज्रि जादों खौराङा आरो बेखौ दानि थाखाय खावलायहरबाय नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि